साथै जू पार्किङमा राख सिराखाना नायनो फैबाय थादों नै जा सुमिया थाबायनो हालानो आन्थुनि जाल रेवजोब्बायनो बोरै जाबावगोन दा थाबायनो हागोन ना हाला नोंसोरलाय फै फै गैया हिमाचल प्रदेश जु नायनो थाखाय जों फैबाय दा लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थानो हासिगोन लोगोफ्रा मेंथारजोब्बाय जाथारला नै महिमायाबो जाला करिनायाबो जाला सान्तिका अमृता बिसोरथ' आरो बारा जासिनला जियानो जादिया भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना नैबेयाव फिसा बिला बेग गुदुं माखासेखौ मोननाय जायो बाजारबो जायो खम प्राइसआवनो मोनगोन फास्रासि सुइटार हिमालयान जलिगल पार्क नायनो फैदों दा टिकेट लानांगोन दा टिकेटनि थाखाय लाइनानो जोबोर गोलावथार नै माला नुनांगौ दा साननो गोनां बाथ्रासो पार्कनायनि थाखाय टिकेट लानो थाखाय लाइनावसो दङ दा जोबोर भिर जाखायो दाब दाब जायगानिफ्राय नायनो सुबुंफोर फैखायो टिकेट दाननाय काउन्टाराव जाहैबाय भिर नोंथांमोना नायनो हागोन नै बिथिंनिफ्राय एन्ट्रि खालामदों जों दोहैयो आरो आंनि उनाव नै जोबोर लाइन ग्ल' दंबोखायो हाब्बाय दा जोङो फारि फारि नायलांगोन मै मुफुर नायलांगोन फारि फारि नै बिथिं नायलांगोन जोङो बिबार बागान दङ मोजांथार बेवहाय नेपालि ड्रेसबो गाननो हागोन सोरबाफोर जुदि गाननो लुबैदोंबा नै जुल'जि हिमाचल प्रदेश जुल'जिकेल पार्कआव नै बिदि नुनो मोनो हिमालयान थार नै दा जोङो नायनो थांबोला नै खाथियावनो दङ मार्कफोरा समायनाथार बै मासेखौ नायनोसै नै गङा बेसेबां गोलाव दारियाबो गोलाव गोलावथार साम्बार डियार नोंथांमोना नुगोन नै खाथियावनो दङ ओइ मासेया गिदिरथार नै आरो नै बिथिंजाय दङ मासे नै नोंथांमोना नुनो मोनगोन समायनाथार नै सुबुंफ्रा बेरायना दिंगासिनो एसे हायो साम्बार लुसिप नोंथांमोना नायनो हागोन नुना जोबोद समायनाथार दा जि जायगायाव आं दङ बियो दार्जिलिं टाउननि सोनाब फारसे हिमालयान जुल'जिकेल पार्कआव दं जोबोर समायना आरो बहुत सुबुंफोर दङ बेखौ
बे पार्कखौ नायनो थाखाय जोबोद फैयो नैबे जाहैबाय दा आं नायनो नागिरदों याक खाथियावनो दङ बेयो याकआबो नोंथांमोना नायनो हागोन नै नोंथांमोना नायनो हागोन मिसिटाकि नोंथांमोना नुनो मोनगोन नैबेखिनिथिं दङ बियो बार्किं डियार नैबे फिसा फिसा नुदोंना लोगोफोर बेखौनो बुंनाय जायो बार्किं डियार नायला बेंगलटि मिउजियाम समनि आंखालाव जों बेखौ नायनाय जाला ओंखारलांसै गाइथिं हाग्रानि फाग्रा सिख्रा जोबोर समायना बेखौ बुङो बिग केट नुदोंना नोंसोरो फिसाखौ नुदोंना खाथियावनो नुखादों जि समायना खाथा गिलुआलनो थांलाय फैलाय खालामगासिनो जि मोसानो नागिरो मानसिफोरा बोरै वर्ल्ड नै उन्दुगासिनो दं जि गोदै उन्दुगासिनो दं फारि फारि नायनानै ओंखारनोसै नै जोबनायाव नुगोन मांकि खाथियावनो जोङो मस नायनायानो जाबाय बे गुफुर मोख्रा नोंसोर नुदोंना गुफुर मोख्रा जागासिनो जुखाम जागासिनो लेंगुर ग्रे लेंगुर नोंथांमोनाबो बिदिनो दार्जिलिं फैबोला हिमाचलनि जुलजिकेल पार्कखौ नायनो दाबाव बेयावबो गासै जिब जुनारफोरखौ नुथारजोबो पार्कनिफ्राय ओंखारनो समबाय खिन्थु गुबुनफोरा नै दायोसो जि फैगासिनो लैहोर लैहोर फैगासिनो मुफुरा जरासे अनलायगासिनो उन्दुगासिनो पार्टियावनो उन्दुना जोबोर समायना मा जरासे उन्दुगासिनो बेयाव दङ रेड पान्डा रेड पान्डा दङ ओजों नैया गोजानो दा बेबायदिनो बिदि नुला आरो टाइम सर्ट थाखाय रेड पान्डा रेड पान्डा बायदि बायदि जों नायबाय दा थांनोसै बिदाय लाबाय जों जुखौ दा जोङो गुबुन फारसे आवगायलांसै बे जुलजिकेल हिमालया जुलजिकेल पार्कनि भिडिअआ एसेनोसै